हेलो लोगोफोर दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ'आव जों दिनै दुबाइनि बादै माखासे खोथाफोरखौ मिथिना लागोन कि दुबाइआ बोरै एफाराब फेमास जाया कि दुबाइआव मा दं जों बेखौ माखासे खोथाखौ दिनै मिथिना लानि दानि आं जागायदिनि कि फार्स्टआवनो मा 1960 बा 1960 नि सिगां दुबाइआव मा जेबो गैयामोन माने जेबो डेभेलप नङामोन आरोना दुबाइआ बेनि सिगां बे दुबाइआ जास्ट पुरा बाला हामाजोबमोन पुरा बाला जोबमोन ओमफ्राय बे 1960 नि उननिफ्रायसो दिनैसिम 50 इयार्स प्लास जाबाय बे 50 इयार्सनि प्लासनि गेजेरावनो दुबाइआ दिनैसिम बेसेबां फेमास जाखो नोंसोरो अनेक माखासे खोथाफोरखौ मोनथिखाबाय जानांगौ कि दुबाइआ ओरैबायदि फेमास जाबाय बे 50 इयार्सनि गेजेरावनो बियो टप दुनियानि टप 50 सिटिनि लिस्टआव बे दुबाइआ दा इनक्लुड जानानै दं माने बे 50 स्टेटफोरनि गेजेराव बे दुबाइआबो दंफायो माने दुबाइआ दाथ' पुरा फेमास जाबाय होननानै नोंसोरबो मिथिखागौ ओमफ्राय दुबाइआव मा होनो कि दुबाइआव जास्ट 15% दुबाइनि मानसिफोरा 15%ल' माने जाय दुबाइआवनि मानसिफोर बिसिनि जाय दुबाइआव जोनोम जानाय मानसिफोर बिसोरो जास्ट 15% आरोना ओमफ्राय माखासेफोरा 75%आनो मा होनो इन्डिया पाकिस्तान आरो बांलादेश बे कान्ट्रिफोरनिफ्रायसो बे दुबाइआव थाहैयो आरोना ओमफ्राय अनेक कान्ट्रिनिफ्रायबो थाफैयो बास जायखिजाया बे इन्डिया पाकिस्तान आरो बांलादेश बे मोनथामनिफ्राय बांसिन थायो आरोना बे दुबाइआवसो बांसिन थायो ओमफ्राय दुबाइआव मा होनो जेरै मानसिफ्रा माबा जोंनियाव बांसिन जों माखासे मानसिफोरखौ नुयोना जेरै इन्डियाआव सैमा दाउ बायदिसिना फिसिनाय नुयोना ओमफ्राय दुबाइआव मा होनो सिंह आरो मोसाखौसो फिसिनो बिसिना जोंनि इन्डियाआवथ' जों बिदिखौ फिसिनाय नङाना आरो फिसिनोबो मोनखाया जोंना इन्डियाआव एलाउ होखाया ओमफ्राय दुबाइआव मा दालाय आमेरिकायाव माबा दंना डिज्नीलेण्ड होननाय दंना मोनसे बे मोनसे पुरा गिदिर जायगा बे बेरायग्रा पार्क मोनसे बियो ओमफ्राय बे डिज्नीलेण्ड बायदि दुबाइआव मा दं बिसोरना दुबाइनि दुबाइ लेण्ड दं बे दुबाइ लेण्डआबो बुहुत गिदिर आरोना बियो बुहुत गिदिर बेरायग्रा जायगा बे पार्क आरि ओमफ्राय दुनियानि देरसिन मलआबो मा दं दुबाइआवनो दंनो बेनि नामा मा दुबाइ मल आरो बे दुबाइ मलाव 1200टानिफ्रायबो बारा स्ट'र दं माने 1200टानिफ्रायबो बारा दखान दं आरोना बे दुबाइ मोनसे मलावनो आरो अनेक 70टानिबो प्लास बे बिग शपिं मल आरो शपिं मल गिदिर गिदिरा 70टानि प्लास दंबावो आरोना पुरा गिदिर ओमफ्राय जों दुबाइखौ मा गल्ड सिटि होननानैबो मिथियो मानोना जों मिथिगौना कि दुबाइआवथ' गल्डनि माबा सनानि दामा बहुत खम बेनि थाखायनो दुबाइनि मार्केटआव सनाखौ बहुत फाननाय नुयो पुरा गिदिर सनाफोरखौ फाननाय नुयो आरो बेयाव दामाबो खमखाय मानसिफ्रा अनेक बेरायहैयोबो सनाबो बायो आरोना जों बेखौ नुनो मोनो ओमफ्राय ट्राफिक जाम दानिया मा जोंनि इन्डियाआव जों जेब्ला माबा ट्राफिक जाम जायोबा जोंनि ट्राफिक जाम जानायावथ' जों गारिफ्राथ' ट्राफिक जाम लाखियो नालाय बे लाखिनाय टाइमावथ' जों सुपार कारफोरखौ जों इन्डियाआव नुवाना जोंनि इन्डियाआव नुनो थाङाना बे नुबाबो गंसे गंनै आरो बेबो जास्ट गिदिर माबाफ्राव सिटिफ्रावसो थायो जेरै हायद्राबाद मुम्बाइ दिल्ली बेफोरबायदिसो ओमफ्राय नाथाय मा दुबाइआव जेब्ला अबेबा ट्राफिक जाम जाबाय बे ट्राफिक जाम जाबाथाय हमना लाखादो बे गासिबो कारफ्रानो मा सुपार कारसो जाजोबखायोनो सुपार कारनि ट्राफिक जाम जानाय नुगोन आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो मा दुबाइफोरनि पुलिसफोरनोबो माने दुबाइनि गभर्नमेन्टआ मा बे पुलिसफोरनोबो माने बिसोरो सुपार कार होदों आरोना पुलिसफोरनोबो सुपार कारखौसो होदों आरोना गभर्नमेन्टआ माने मानि थाखाय होदों बेखौ माने जेब्ला दुबाइआव जुदि माबाफोर सिखावफ्रा माबाफोर लानानै माबा क्राइम मावनानै बेफोरो खारनो नागिरोबा बेफोरथ' सुपार कारजों खारगोन नालाय मानोना कारनि दामाथ' गारिफोरनि दामा दुबाइआव बहुत खम नालाय बेनि थाखायनो मा बे पुलिसफ्राबो जुदि बेफोरखौ जेब्ला माने बिदि केस जाफ्लाबायोबा बिसोरखौ हमनो हानायनि थाखाय पुलिसफोरनोबो माने सुपार कारखौ होदों आरोना दुबाइ गभर्नमेन्टआ ओमफ्राय बुंनो थाङोब्ला होननाय बायदिबा कि दुबाइआव माने क्राइम रेट माने बे माखासे क्राइमफोर जानायफ्रा माने पुरा खम आरोना बहुत खमनो माने पुरा सेफनो जायगाया दुबाइआ ओमफ्राय दुबाइआव मा मेट्र' स्टेसन जागायजेननाया मा 2009आव स्टार्ट जादोंमोननो 2009आव बानायजेनदोंमोन ओमफ्राय 18 मासनि गेजेरावनो ओरैबायदि मावदों कि 32टा स्टेसन बानायदों आरोना मेट्र'खौ माने ओरैबायदि स्पिडाव मावदों आरोना कि माने फैसाखौनो बेयाव खामानि मावनाया खुनु डिले गैया आरो खुनु फैसा जानाय गैया मा कारापसन गैया बेनि थाखायनो पुरा मोजां आरो दुनियानि गंसेल' 7 स्टार हटेल बेनि नामानो जादों बुर्ज अल अरब बेबो 7 स्टार हटेलाबो माबायावनो दङ दुबाइआवनो दङ आरो बेयो आरो 7 स्टार हटेल होनोबा दुबाइआव बे दासिमबो वर्ल्डआव गंसेल' 7 स्टार हटेला बेनो जाबाय बुर्ज अल अरब ओमफ्राय बेनिफ्राय मा दंबावो कि दुबाइखौथ' जों बयबो मानसिफ्रा मोजां मोनो ना कि दुबाइआव मानि थाखाय मानसिफ्रा थाङो मानोना कि दुबाइआव ओरैबायदि मोजां जायगा टुरिस्टनि थाखाय डेस्टिनेसन दङ कि ओरैबायदि मोजां आरो दुबाइआव पुरा मोजां जायगाफ्रानो पुरा नेक्स्ट लेभेलखा आरोना बेरायनो थाखाय आरो ओमफ्राय दुबाइआव जोंनि इन्डियानि बायदि मा टेक्स गैया माने इन्डियाआवथ' जोंना जा टेक्स जायोना जेरै दाथ' GST फैनानै टेक्सआनो बारायसिनबावबायसो ओमफ्राय दुबाइआव मा होनो नो टेक्स माने जिर' टेक्स माने रावबो मानसिफ्रा सिटिजेनफ्रा माने गभर्नमेन्टनो टेक्स होनाङा आरोना टेक्सआनो
टेक्स फ्रि कान्ट्रि आरोना बे बिसोरनि थाखाय बहुत मोजां आरो दानिया लास्टआव मा दङ दुबाइयाव मा बयनिफ्रायबो फेमाससिन बुस्थुआ मा बुर्ज खलिफा बेनो जादों दुबाइनि मोनसे हटेल आरो बे हटेलानो मा दुनियानि बयनिफ्रायबो जौसिन सरि बे हटेल नङा बे मोनसे बिल्डिंसो बे बुर्ज खलिफा होनो बिनि नामखौ आरो बेयो जादों दुनियानि बयनिफ्रायबो जौसिन बिल्डिं बे दिनैसिम दासिमबो बिनि रेकर्डखौ रावबो सिफायनो हायाखै आरो बे बिल्डिंनि हाइटआ मा जादों 828 मिटार माने 828 मिटार आरो बे बिल्डिंआव गासै 163टा फ्ल'र दं आरोना बे फुरा गोजौ आरो बे दुबाइनि बे जा बुर्ज खलिफा बे बुर्ज खलिफाया गावनो अनेक माने दुनियानि अनेक माने माखासे बिल्डिंफोरनि रेकर्डखौ बे हारसिं सिफायखानानै दंजोबो आरोना माने बे बुर्ज खलिफाया माने अनेक रेकर्ड सिफायनानै दं आरोना माने अनेक फेमास आरो अनेक रेकर्डबो सिफायनानै मोन्दों ओमफ्राय बेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै नायनानै एसेबाबो बुजिदोंबा एसेबाबो हमनो हादोंबा थेंक इउ आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अननानै शेयार खालाम आं भिडिअखौ खालामबाय थाया आं दिनैसो खालामदों गोबाव जाबायमोन आरो आंनि भिडिअआव माबाफोर होननायफ्रा माबाफोर दाय जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय आंबो गोदानसो बानायजेननाय मोजाङै रोङाथ' आंबो मोजां लासै लासै आंनि खामानि मावनायफोरखौ लासै लासैनो दावगालांहोगोन नोंथांमोनहाबो आंखौ हेल्प होबानो जाबाय थेंक इउ